जोंनि बर'नि नेताफोरा रायजो राजाफोरखौ सिंग्रा थरसे सा कापसे बिहु फालि गांसेजोंनो बुरखायनानै जाम्बा बानायना दोनगासिनो दङ। जाहा मानगोनां EM फेरेंगा बिथाङा दामानि माखासे प्रग्राम खिथिगासिनो दङ। 400 जन बेसेबांबा 228 जन माबा माबि बुंखुमालायो आरो ससियेल मिडियायाव खोन्थाखोमानोसै आं होनलायलायो फाग्लासो रायजो राजाफोरखौ उल्लु बानायखायो आरोना जोबोर जाम्बा खालायखायो। खिन्थु बे प्रग्राम खालायबा नेताफोरहा प्रफिट दङ। बड' हिस्ट्री चेनेलखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो गुड मर्निं। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे कन्टेन्ट लाना फैदों। नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायगोन। हायोब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बुंनायखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालायनो दाबाव आरो हायोब्ला शेयार खालामगोन आरो चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालायाखैबा अननानै खालामगोन। दिनैनि कन्टेन्टआ जाबाय बर'फोरनि जिथु राजखान्थि बेनि फारसे आं फंनैसो बुंनो नागिरदों जेन रायजो राजाफोरा बुजि मोनो। आथिखालाव बर'फोरनियाव राजखान्थिया मा सोलिदों नोंथांमोना नुगासिनो ससियेल मिडियायाव नङा होमबा? बर'नि जिथु राजखान्थि बियो दायो सा कापसे सिंग्रा थरसे आरो बेनिफ्राय बिहु फालि बिहु फालिनि राजखान्थि सोलिदों। बिहु फालि आरो आर'नाइ बर'निया जाबाय आर'नाइ बिहु फालि। बिहु फालिया मानो फैदों होनबा बर'नि राजखान्थियाव आर'नाइनिख्रुइ बिहु फालिया बेसेना खम, आर'नाइया जाबाय बेसेना एसे बुरजा। बिनिखायनो आर'नाइनि जायगायाव बर'फोरनियाव दायो बिहु फालिया फैदों। बिहु फालि बेनिफ्राय सिंग्रा थरसे आरो सा कापसे। बे राजखान्थिया बर'नि जिथु राजखान्थिया दायो मारै सिंग्रा थरसेयाव थांखो मारै बिहु फालियाव थांखो आं बिनि डिटेल्सखौ दानि नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों। दायो बर'नि राजखान्थियाव जों नुनो मोनबाय थायो UPPLनि फैदोंनो BPFआव जयनिं, BPFनि थांदोंनो UPPLआव जयनिं, नंगौना नङा? बेबायदि जों ससियेल मिडियायाव नुबाय थायो। ससियेल मिडियायाव जों बेबायदि नुबाय थादों। बेनो जाबाय बर'नि राजखान्थि। बर'नि राजखान्थियाव बर'नि पलिटिक्सआव बे जाना दङ। जोङो गुबुन स्टेटफोराव नाय, गुबुन हारिनि राजखान्थिखौ नाय, आमुकनिया आमुकआव फैदोंनो वेलकाम खालामदों बेबायदि बरायनाय बा जयनिं प्रग्राम बेबायदि जों नुनो मोना। खिन्थु जोंनियाव मा नुदों एकदम नै UPPLआ खिथिबायबा BPFआव खिथिगोन, BPFआ खिथिबायबा UPPLआ खिथिगोन बेबायदि। आसोल खोथाया मा आं बेखौ नोंथांमोननो क्लियार खालामसै। जिहेथु रायजो राजाफोर पाब्लिक बिथांमोना जेरावनोखि नेताफोर फैयो बेयाव नेताफोरा मा भाषण होयो, मा मोजां डिसिसन लायो, मा खोथा बुङो बेखौ खोनासंनो थाखाय थाङो। आरो बै पार्टिनि एजेन्टफोरा मा खालामो रायजो राजाफोरखौ जेब्लानोखि मिटिं धरिल' दायो जेनेबा प्रमद बर'नि सरकार आमुगाव बिदि प्रग्राम दङ, प्रमद बर' फैगोन, मा खालामसिगोन मेम्बरफोर बा बे पार्टिनि एजेन्टफोरा लाना थांसिगोन। गामिनिफ्रायनो मानसिफोरखौ दैखांनानै लाना थांसिगोन आरो गारि रिजार्भ हमगोन, मानसिफोरखौ थिखांना लांगोन। लांनानै बैयाव मा खालायहैगोन रायजो राजाफ्रा मिथिया प्रमद बर' फैगोननो मा बुंगोन खोनासंनो थांगोन रायजो राजाफोरा। हाग्रामा फैगोननो मा बुंगोन बेखौ खोनासंनो थांगोन। खिन्थु बेयाव जयनिं प्रग्राम ना मा बेखौ जेबो मिथिया रायजो राजाफ्रा। खिन्थु सहैबा मा खालामगोन बिहु फालिखौ गोदोनायाव सोगोन गांसे गांसे, बेनिफ्राय मा जाहोगोन सा कापसे आरो सिंग्रा थरसे। थाङै थुङै मामोन प्रग्रामा जयनिं प्रग्राम। बुंसिगोन मा UPPLनिब्ला आमुकनिफ्रायनो फैदों आरो BPFनिबा UPPLनिफ्राय फैदों, UPPLनिफ्राय BPFनिफ्राय फैदों बुंगोन आरो BPFनिफ्राय UPPLनिफ्राय फैदों बेबायदि बुंगोन आरो। मा मोनहैखो रायजो राजाफ्रा बिहु फालि गांसे गोदोनायाव, बेनिफ्राय सिंग्रा थरसे मोनजागोन सा कापसे मोनलोंगोन। बेबायदि आरो बर'नि राजखान्थिया। बेयावनो बिदियावनो बर'नि राजखान्थिफ्रा दायो फैसा गारगासिनो दङ। जाहा मानगोनां EM फेरेंगा बिथाङा दामानि माखासे प्रग्राम खिथिगासिनो दङ।
400 जन बेसेबांबा 228 जन माबा माबि बुंखुमालायो आरो ससियेल मिडियायाव हा खोन्थाखोमानोसै आं होनलायलायो हा फाग्लासो रायजो राजाफोरखौ उल्लु बानायखायो आरोना जोबोर जाम्बा खालायखायो खिन्थु बे प्रग्राम खालायबा नेताफोरहा प्रफिट दङ माबायदि प्रफिट प्रग्रामनि नामाव फैसा बाजेट खालामबाय बे फैसाखौ गावस्रा राननानै मोनजागोन हा 100आव 50% खौ प्रग्रामाव खरसा खालामबाय आरो 50% गावसोर गावसोर हजम हमना ला जेनेबा 200 जन मानसि लांगोन बा 500 जन मानसि लांगोन गारि नांगोन ना गारि भारा नङा होमबा आरो ओरै मेम्बर चेयारमेनफोरनोबो होनांगोन हा एसे खरसा बेबायदिनो 50%आ बेयावनो थांबाय आरो 50%आ प्रग्रामाव सिंग्रा जाहोनाय बिहु फालि गानहोनाय बेयाव थांगोन आरो 50%आ बेबायदि दायो बर'नि राजखान्थियाव बे सोलिबाय थादों बर'नि राजखान्थिया बै पार्टिनिया जोंनियाव फैदों नै खिथिनाय श' नै आमुक पार्टिनिया जोंनियाव फैदों बेल' जाना दङ आरो बर'नि राजखान्थिया दायो जोंनि बर'नि नेताफोरा रायजो राजाफोरखौ सिंग्रा थरसे साखापसे बिहु फालि गांसेजोंनो बुरखायनानै जाम्बा बानायना दोनगासिनो दङ ओरै खामानि सानसेमानि खामानि थालांसै खामानिफोरखौ नागारनानै समखौ मिथिङाव हगारहैनोसै रायजो राजाफोरा सानो मा मिथिङाव खोनासंनो नङा होमबा नेताफोरा मा डिसिसन लादों मा बुंगोन आमुक थुमुक फैगोननो बेबायदि आसायाव थाङो बेनिफ्राय सहैबा मा खालामो बिहु फालि गोदोनायाव गांसे गानहोगोन साहा कापसे मोनलोंबोगोन सिंग्रा थरसे मोनजाबोगोन बास बर'नि राजखान्थि बेनो आरो जियानो जा बर'नि राजखान्थि नेताफोरा फैसाखौ माबायदि हजम खालायनो हागोन बेनि लामायावल'सो दङ आं ससियेल मिडियायाव नुदों एनडिएफबिनि जिथु मुंख्लं जानायनि सोरबा हिन्जावफोरा गाबनो गोनां जादों सोरबा बिमा बिफाया दुखु फोरमायनो गोनां जादों नंगौ थारैनो खस्थ'यै सोलिमारदों न'खराव फिसाला सासे दंमोन सोरनाबा हारिनि थाखाय थिनहरबाय थैहैबाय दिनै हारियाथ' जेबो जायासै खिन्थु साफा सानै नेतानि थाखाय मुलाम्फा खालामना होनाय जाहैबाय खिन्थु जाय बेक्तिया मुंख्लं जालांबाय बिनि न'खरा दुखुथिया बेबायदि जाना दङ आरो सोरनाबा हिन्जाव दङ गथ' गथाय दङ हौवा गैला मा मावगोन माबायदि सोलिगोन गोबां गोब्राबाव सोलिना दङ 2020 मायथाइयावनो जानायमोन बिटिआर रेकर्डआ दायो 2023 3 बोसोर थांबाय दिनैसिम जेबो गैया आरो दानि जिथु खुंथाय गोहोआव थानाय इउपिपिएल प्रमद बर'मोननि बे सरकारा जेबो मावनो हागोन बेखौ जों नुखायाखै दायो नै माखासे दिन आगोलाव फेस्टिभेल जाना थांबाय क'क्राझाराव नङा होमबा बेसेबां कौटिनिमोननो 25 कौटि रांनि फेस्टिभेल बिथांमोना खुंबाय सनु सुदमोनखौ लाबोबाय बिबेक अबिरयमोनखौ लाबोबाय बेसे खरसा हरखो बिसोरनो मिथिया बिसोर ओरैनो फैयाखै सेलिब्रिटिफोरखौ मालाबाबो ओरैनो मानसिखौ मोना बिसोरनो थफ्ला हरनो गोनां जायो बेबायदि दिनै बिथांमोना बेयाव 25 कौटि खरसा खालामदों बेयाव 25 कौटियाव बिथांमोना 10 कौटिसो खरसा खालामबाय आरो बाखि फैसा नेतागिरिफोरा ग्लब नङा होमबा जेराव मोनजागोन बे प्रग्रामखौल' खालामखागोन जेराव मोनजागोन बे खामानिखौल' मावखागोन नेताफोरा दिनै नाय 25 कौटि रांखौ एनडिएफबि मुंख्लं जाना थानायफोर बिसोरनो जुदि होयोमोनब्ला बे 25 कौटि रांखौबो सासेयाव 5 लाख करि होनदों 5 लाख करि होमबा 1 कौटियाव बेसे जाहैगोन 20 जन मानसिनो होनो हागौमोन 1 कौटि राङाव 20 जन मानसिनो होनो हागौमोन अब्ला 25 कौटिखौ साबेसेनो होनो हागौमोन 500 जन मानसिनो होनो हागौमोन नङा होमबा 25 कौटि रांखौ मुंख्लंफोरनो होयोमोनब्ला फेस्टिभेल खुङालासिनो 500 जोनना मोनगौमोन आरो बै 500 फेमिलि जिथु बर'नि फेमिलिफोर बिसोरनि दुखुआ एसेबाबो गोजान जागौमोन दुखुआ गोजान जागौमोन समयसा जोबस्रांगौमोन बेबायदि दिनै जों नरेन्द्र मदिखौ नाय जोङो न' गैजायिफोरनो न' होनाय नुदों नंगौना नङा सरकारा बेबायदि खामानि मावनांगौ जोंनि सरकारा मा मावो माहाबा फेस्टिभेल खुंनायनो माहाबा जयनिं प्रग्रामनो बायदि बायदि नंबां जाबां खरसा जेराव खरसा खालामोब्ला प्रफिट दङ नेताफोरा बेफोरखौल'सो नेताफोरा दायो बर'नि जिथु राजखान्थि नेतागिरिफोर बिथांमोना बेफोरखौल'सो मावगासिनो दङ रायजो राजाफ्रा नुगासिनोखा नङा होमबा
2020 मायथाइनिफ्रायनो गोबां एक्स एनडेबिफोरा गाब्रु थुब्रु जागासिनो दङ दिनै मुंख्लं जानाय न'खरफोरनिया गाब्रु थुब्रु जागासिनो दङ बेबायदि आरो जियानो जा नोंथांमोना बुजिदों दिनै आं जिथु खोथाखौ बुंदों नङा होमबा जिथु जोंनि बर'नि राजखान्थि बियो बर्तमान मा सोलिदों जेराव नेताफोरा मोनजागोन नैबे खामानिया जागोन जेराव नेताफोरा प्रफिट मोनजागोन बे खामानिखौसो नेताफोरा मावगोन आरो दिनै बर'नि राजखान्थिया मा सोलिदों जयनिं हाबाफारिल' मोनसे प्रग्राम खालामगासेयाव 1 करलनि प्रग्राम खालामबाय जेनेबा 1 करलावथ' जाखाया प्रग्रामा खमबाबो 5 करल बिथांमोननि खरसाया खमावब्लाबो 5 करलाव 1 करल खरसा जागोन 4 करला नेतागिरिफ्रा ग्लब बेबायदि प्रग्राम खालामगासिनो बेनिफ्राय जयनिंआ सोर जादों सोरबा बिपिएफनि एजेन्टफोरा बिपिएफनि मेम्बारफोरा चेयारमेनफोरा इउपिपिएलआव हाबाखै सोरबा इउपिपिएलनि नेताफोरा एजेन्टफोरा बिपिएफआव हाबाखै सोर रायजो राजाफोराथ' मा आरो नेता फैगोननो आमुगाव मिटिं दङ थांनांगौ होनबानो रायजो राजाफोरा मा सानो रायजो राजानि थाखाय माबा मोनसे मोजां खबर लाबोदोंदां बेफोरखौ साननानै खोनासंनो थाखाय थाङो आरो बेयाव सहैबा मा मोनसिगोन बिहु फालि गांसे सिंग्रा थरसे मोनजाबोगोन साहा कापसे मोनलोंबोगोन बास बेखिनि आरो बे प्रग्रामनि मुङावनो टेन्ट हाउसनो साहा खरसानि मुङाव गारि भारानि मुङाव बेफोरनि मुङावनो नेतागिरिफोरा माखासे फैसाखौ ग्लब हजम बेबायदि प्रग्राम खालाय बर'नि राजखान्थिया जोबनो थांगासिनो दङ जेबो आपग्रेड जाया जेखिनि आपग्रेड जानो गोनां फैसा सफैदों बेखौ नेतागिरिफोरा हजम खालामबाय थागोन आरो नेतागिरिफोरनि न'आ ताला जालांबाय थागोन आरो बागान बेसे खै बिगा हा बागान नायनो बेसे प्रपर्टि नायनो बेंक बेलेन्स बेबायदिल' जालांबाय थागोन बर'नि राजखान्थियाव दायो बेल' सोलिदों स' लोगोफोर नोंथांमोना बुजिदों आं जिथु खोथाखौ बुंदों बियो रियेल सैथो दा जिथु नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुबाय थादों जयनिंनि बे जयनिंआ जाबाय कुनु पार्टिनि सोलाय सोल' जायाखै रायजो राजाखौसो लांनानै आलु बानायबाय थादों जाम्बा बानायबाय थादों जियानो जा नोंथांमोना आंनि बुंनायखौ मोजां मोनदों जानांगौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला बुजिदोंब्ला लाइक कमेन्ट खालायनो दाबाव आरो हायोब्ला अननानै शेयार खालामगोन आरो चेनेलखौ जुदि साबस्क्राइब खालायाखैबा अननानै खालामगोन बेखिनियानोसै दिनैनि कन्टेन्टआ